गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ माने आङो मैया खानायबो जानो थांदोंमोन नालाय ओमफ्राय खानायथ' बोजानो मोनासै आङो बिनिखायनो आङो दुखु जानानै ओंखारबोदोंमोन बोजानो मोनिखाय ओमफ्राय दिनैयो खानाय बोजानो थांफिनबावदोंमोन आरो आङो ओमफ्राय आङो दिनैबो खानायखौ बोजानो मोनबावासै आरो दिनैबो डाबल दुखु ओमफ्राय आङो मानि थाखाय खानायखौ बोजानो मोनासै आरो आं खानायखौ बोजानोनो मोनखानाय नंला मानि थाखाय मोनला बेखौ आङो भिडिअनि गेजेरजों देखायलांसै आरो अब्लाबो दि आंनि खानाया मानो एसे स्र' जानानै फैखो बेखौबो भिडिअनि गेजेरजों देखायलांसै दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर मोनाबाय एसे बिनिखायनो आङो लाइट होलायलायनासो रायलायदों नै खोमसि जाबाय नालाय आंखौ मोजां नुनाय नङा नालाय खोमसि जाबा बिनिखायनो लाइट होनानै लाबाय आरो दायो आङो रौतायाव सफैलायबाय जा मुता नायलाय आंखौ माहा फज'दो नै बेयावनो जायगा दंथारो ओमफ्राय बेयाव फज'आखै नै उनावसो फज'नानै लाबोदों आरो सोरखौबा फज'गोननो मालाय जायगा लाबोखादों ओमफ्राय आंखौ उनाव फज'दो नै हारसिं नै सिगाङावनो आङो बे मोनसे पार्लाराव हाबहैग्रोबाय मैया हाबहैनायाव हाबहैयाखै आरो बियो बेलेग मोनसे पार्लार बिसोरो जोंनिथिंनि नालाय मानसिफोरा बेनिखायनो सिनायनाय थानाय हिसाबै बिसोरनियावनो हाबहैदो बै मोनसेयाबो जोंनिथिंनिनो अब्लाबो नै बिसोरो जोंनि खाथिसिननि आरो ओमफ्राय बिसोरनाव हाबहैदोंमोन आंना खानाय बोनायानो मास मोनथामल'सो जादोंना लावाखैनो बोनाया मोजांल'सो जायाखैमोन बिनि थाखायनो आंनि खानायखौ बोफिनलानो आरो नङाबा खानाया गाज्रि जायनो आं ओरैनो सोंनाल' फैबाय ओमफ्राय हेयार स्पाबो खालामजानो नागिरदोंमोन बेयाव मुलिया गैयानो ओंखायनो खालामनाय जायासै आं बेयावहाय जोङो पार्लारनिफ्राय ओंखारबोबाय लोगोफोर ओमफ्राय दायो आंहा पार्सेल मोनसे फिसा मोनफैदों आरो बेखौबो लांफाखानोसै पार्सेलाबो मा बुस्थु र' आं बे भिडिअआवनो खेवनानै देखायखानोसै मा बुंदो मोनस्रा मोनस्रि देखायनाय बायदि जायानदेस माहाथो बबेयाव लोगो हमो पार्सेलखौ मोनबाय नै लोगोफोर फ्लिपकार्टनि आरो 599 निल'सो बारा दाम गोसानि बायखाया आङो दाम खम खमनिसो बायो ओमफ्राय खुलिनानै नायनोसै आरो माबायदि नुथायखौ सिंदांदां प्लास्टिक खुलि मोनसेल' जानांगौ आरो जेनेबा बोरैबा मोनांसोदो न बिदि आंलाय आरो जुथाखौ दा नंदो आरो जुता नै लोगोफोर जुता बुट नांगौ बुट नै बेनो आंनि पार्सेला बेनोमोन नै नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर नायनानैथ' मा मोननो आरोना देखायबाय आरो आं गाननानै नायनो र' जागोन ना जायाथाय गानना नायबायबो आङो गाननायखौथ' देखायलायासै नैबे गारि सिङावनो खुलिनानै देखायनाय जागोन ओमफ्राय गानना नायबाय आरो जानायालाय जादों सिगाङावथ' आंना 5 नाम्बारानो जायोमोन ओमफ्राय दा आइथिङा एसे लावबाय नामाथाय 6 नाम्बार बिहरखादों आङो एसे गिदिरबाबो जेबो जाया ओमफ्राय फिसाबासो जानाय नङा होननानै 6 नाम्बार बिहरखानायमोन आरो ओमफ्राय 6 नाम्बारानो ग्रोब जामारदों आरो माने आइथिङा लावबाय खोमा थुदो होमबालाय दायो माहा थांलायनोसै दायो मम' जानो गुंग्रा गोरलैयाव ओंखारलायबाय आलुनानै लिपस्टिकआनो नांलाजोब्बाय दाम खमनि लिपस्टिक लायो नालाय बेनिखायनो नै नांला
नाटक करे Poranai. ओमफ्राय नैबेयावहाय आङो हावाइ सेन्देल बायदों आथिं सुनायफोराव गानसाबनो थाखाय हावाइ सेन्देलफोरा थाब थाब गाज्रि जायोना बेनिखायनो बायबाय आरो मा होनदों गोजौद्राय जाबाबो जालालै देनां बोरायबा खस्थ' मोनो ओमफ्राय नै आङो बे मोनसे पार्लाराव थांलायबाय मैया थांनायावहाय खानाय हेयार स्पा खालामजानो होननानै थांबाय खालामबायबो आरो हेयार स्पाखौथ' नै आं खालामजाबाय ओमफ्राय खालामजाखांनानै गावखौनो गाव दाब्लेब्ले बोरैबासो नुबाय आरो खानाय स्ट्रेट खालामबाबो आंखौ बेबायदिनो नुयो दाब्लेब्लेनो बेखायनो सम सम खानाय स्ट्रेटबो खालामनो बालायलायलाङो आरोना आङो गाव गावनो लानोबो मोजां मोनो आंना लोगोफोर भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय आंनि भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक खालामनानै होदो